खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आयौ आंहा फैसायानो गैलामोन मिथिबायना जिर' बेलेन्स जाबायमोन ओमफ्राय दिनैसो आंहा इउटुबनि जिथु पेमेन्ट जिडि प्रडाक्शननि पेमेन्टआ बेयो माबा जाना दंमोन आरोना पेन्डिं जाना दंमोन स' फाइनेलि मोनबाय आं मेल खालामबाय नालाय एक्चुअलि आं खालामनाय माने आगै बिरखमखौ खालामनो होदोंमोन आरो स' आगै बिरखमखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आगै नोङो हेल्प खालामना होनायनि थाखायनो आं दिनै पेमेन्टखौ मोनबाय स' दिनैयो आं सानदोंमोन आरो दा आं दुर्गा फुजानि गस्ला बायनो मोननाय नंला होननानै आरो आं बिराद गोबाव जाबाय शपिंबो खालामाखै खिन्थु आं फाइनेलि मोनबाय दालाय दायो खालामनो थाखाय थांगासिनो आरो मा बायगोन आं मा लाबोगोन सब नोंथांमोनखौ शेयार खालामगोन आं स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' दिनैयो जोङो शपिं खालामनो थाखाय पेन्टालुन्सआव फैदों आरो पेन्टालुन्सआव बिराद गोबावनि उनावसो फैनाय जायो आङो ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन फैयो आरो शपिंबो बिराद गोबाव जाबायमोन खालामाखैमोन आरो ओमफ्राय नै जोंहा दुख्लुमोननो लागासिनो आङो जोंहानि खुरमा दुख्लुमोननोबो होनो थाखाय स' बेयावहा नायगासिनो आङो माखौ लानाया मोजां जागोन होननानै ओमफ्राय नै दायो आङो जोंहा लावदुमनि थाखाय कुर्ता लायनो थांगासिनो आरो पायजामा ना मा होनो मिथिया माने बेना एसे मुड अफ आरो दे बे बायनो गोसो गैयामोन अब्लाबो आं जर जबस्ति खालामनानै बायनोसै होनना बुंबाय आरो बे माने आंहा गस्लायानो दंखायो आं बायथ'वा होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय आं आरो बे बुंबाय आं कालि फुजाखौसो मोजाङै माबागोन सेलेब्रेट खालामगोन दुर्गा फुजाखौ सेलेब्रेट खालामा होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय उनावहा आङो बुंथाबबाय नालाय ओमफ्राय नायनांगौ गोनां जाबाय आरो ओमफ्राय नैबेयावहाय आङो बाबानि थाखाय शार्ट नायदोंमोन आरो जोंहा बाबानि थाखाय ओमफ्राय मा लाखो नोंथांमोनखौहाय आङो उनावहाय दिन्थिफिनगोन मोजाङै ओमफ्राय हावाइ सेन्देल गैयामोन आंहा बेखायनो हावाइ सेन्देलखौ गाननायबो नायलायलायबाय आरो आङो फिसा गिदिर जानायनि खोथा थायोना डाइरेक्ट लांबा ओमफ्राय पुरा पारफेक्टखौनो नागिरना होनो रोंदो आरो स' बे आगैनिसिम थेंक इउ स' माच आंखौ हेल्प खालामनायनि थाखाय पेन्टालुन्सआव थानाया बेथ' बुजिमोननाय नंला हारसा अब्लाबो आरो आं बुंबाय ओमफ्राय माखासे आंनि ड्रेसेस नायदोंमोन आरो बारा मोजां मोनाखैमोन आङो खिन्थु नैबे ब्लेक कालारखौ मोजां नुदोंमोन खिन्थु उनावहाय लावदुमा बुंबाय मा नैबे ग्रिन कालारखौ बांसिन मोजां नुदो होननानै खिन्थु फनावहा बारा मोजां नुवाखै दे कालारखौ खिन्थु रियेलाव ओरैबायदि मोजां ग्रिना बोरैबा बेलेग कालारनि ग्रिन माने बेलेग कालारनि ग्रिन नङा माने ग्रिनानो खिन्थु मोजांसिन आरोना रियेलावहा बोरैबा मोजांसिन नुदों ओमफ्राय केमेरायाव एसे कालारखौ बेलेग नुदों आरो ओमफ्राय बिनि उनावहाय जुदि आं माबा मोनसे शपिं खालामनो थाङो बेयावथ' आं कस्मेटिक बायाबाथ' जाखाया ओंखायनो मेकआपनिबो बुस्थुफोर बायबाय आरो आङो माखासे इयारिंसबो बायदोंमोन बेखौ देखायबाय थायासै आङो ओमफ्राय बेयावहा सुगारनिखौ बायदोंमोन आरो आङो लिपस्टिक ओमफ्राय आइब्र' पेन्सिल ओमफ्राय आरो माबा माबि बेखौहाय उनावहाय गेमस्रि हिन्दी ब्लग चेनेलावहाय नायनो मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय नै बिलिं जागासिनोमोन बिराद भिरमोन आरो ओमफ्राय जोंनिया एसे थाबनो जाबाय बे हिन्जावसाया एसे हेल्प खालामबायना ओमफ्राय एसिया ओरैबायदि घटियामोन पेन्टालुन्सनिया ओमफ्राय लावदुमा थानोनो हाथाराखैनो आरो ओमफ्राय उनाव आथिं साथिं साजोबबायनायखायनो जफैबाय दसे एसे बिलिं खालामनायाव एसे टाइम लादोंमोन आरो एसे बुरजामोन नालाय बुस्थुफ्रा ओमफ्राय जल्दि लानानै दायो जोङो फैनोसै आरो ओमफ्राय बेयावनो नै सासे आगैखौ लोगो मोन्दोंमोन आरो आगै मोजां रायज्लायनो मोनासै सरि आंनि भिडिअखौ नायदोबा ओमफ्राय नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनगोन आरो नोंबो गुवाहाटियावनो थाखायो जिहेथु नोंबो फरायो स' मोजाङै फरायबानो जाबाय लोगो मोनबावगोन आरो आगै सरि
ओमफ्राय आंनि ड्रेसथ' मोनासै नालाय ओमफ्राय उनावहाय आङो आंनि फेभरेट शपिं मल फरएभार 21आवहाय फैबाय ओमफ्राय फैनानै नायनोसै र' मा मा कालेक्सन दङ हाबग्रोना लानोसै ओमफ्राय आङो सानदोंमोन आरोना बिराद माने फुल एक्साइटेड फैदोंमोन आङो फुजानि कालेक्सन बिराद फैबाय होननानै आरो बेयावहाय जाय थायो बिसोरो आंखौ डाइरेक्ट बुंहरखायो आरोना ओमफ्राय दाख्लै आंनो फट'सफोरबो हरदोंमोन बारा मोजां नुखायाखैमोन आरो आङो अब्लाबो आं सानबाय मा एसे गोबाव जाबाय नालाय 2 weeksसो जाबाय हरनाया ओमफ्राय आं सानदों आरोना मोजां कालेक्सन फैबाय खोमा होननानै खिन्थु ना बेटा गाइस दिनै आङो फार्स्ट टाइम लाइफआवहा बबेबा मोनसे शपिं मलाव थांनानै माने बबेबा मोनसेखौथ' बादान हो फरएभार 21आव थांनानै आङो दिनैसिम आखाइ खालि फैफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम आङो फरएभार 21आव हाबनानै आखाइ खालि फैफेरबाय माने गोदान कालेक्सनानो फैयाखै ओमफ्राय फैदों गांनै गांथामसो ओमफ्राय माबायानो नङा साइज नङा ओमफ्राय बाराद्राय सर्टद्राय ओमफ्राय दा मा माने आं फुजानि गस्ला गांसे दा माखौ गानना देलाय आं फुजायाव आं मालाय लावदुमासो मालाय कुर्ता गांनै बायबाय ओमफ्राय कुर्ताजों सेन्देलखौबो लाजि सोयो आरो गाननो थाखाय दा देखायगोन र' गाना आं बायना होनायखौबो गाना हा आं बायना होनायखौबो गाना ना सेन्देलखौ होमबा आं गारहरनोसै गारनांगौ हा मैं फेंक दूं बाहर मुझसे बुरा कोई नहीं होगा सोरबा मानसियालायनो अननानै होनाय बुस्थुखौ लायनो हामा मोनबाबो लानांगौ मिथिबाय ना बे मोनसे खोथाखौ आं जोंहा बाबानिफ्राय सोलोंनानै लाबाय मानो होनोबा जोंहा बाबाया जेब्ला जोंनो गस्ला लाबोयोमोन ना जोंहा आब'आ माथ' बे टाइमावहा जेनेबा टिनएजारमोन नालाय बियो एसे ड्रेसिं सेन्सनि बागै मिथिबायमोन बेखायनो जोंहा बाबायाथ' जेनेबा बारा मिथियामोन ना जानला मानला लाबोयोमोन आरोना ओमफ्राय बेयावनो जोंहा आब'आ बोराबोमोन आरो बाबाया अननानै फुजा टाइमाव गस्ला बायनानै लाबोनायखौ पसन्द जायामोन ओमफ्राय बाबाया आंखौ होनोमोन आरो जोंहा माइनावानो बिराद मोजांलै आं माने आंनो जिखुनु बायना लाबोबाबो आं बिराद हेपि जायोमोन आरो गस्ला जे मोनबाय बेनो आंनि थाखाय धन्यबाद आं बिदि सानोमोन आरोना ओमफ्राय जोंहा बाबाया आंखौ होनोमोन आरो जोंहा माइनावानो बिराद मोजांलै आं इमान अननानै लाबोना होफैनायखौ बासियालासिनो लायो इमान खुसि जायो आंबो नुनानै खुसि जाफायो खिन्थु जोंहा खनायस्रिया मानो बिदि माने जोंहा आब' गिदिरा आरोना मानो बिदि बियो आं बिराद दुखु मोनो होननानै आरोना ओमफ्राय बे टाइमावनो आं बुजिबाय आरोना नंमारगौ सोरबा मानसि लाबोना होनायखौ जेनेबा जानो हागौ अल्ड फेशन अब्लाबाबो जुदि अननानै लाबोनाय बुस्थुआना अल्ड फेशनबाबो बियो माने भेलुएबल आरोना बेखायनो आं बे बुस्थुखौ बुजिनानै जे बाबाया जे दुखु मोनगोन आं हामा मोनदों होनना बुंबा इदि होननानै आं बिराद खुसि जायोमोन आरो मोजाङानो इदि होननानै ओमफ्राय दहाय पेन्टालन्सआवबो सुगारनि बुस्थु नायबाय आरो सिटि सेन्टाराव फैनाबो आं नायबाय आरो मानो होनोबा आंनि लिप्सआ ड्राइ जाबायमोन लिपस्टिकखौ आङो माने मोनसे लिपस्टिक ट्राइ खालामना लायनायावहाय वाइप खालामबायमोन नालाय बेखायनो आङो लिपस्टिक गार लाबोबाय आरो बेगावहा लिपस्टिकखौ लाबोनो बावगारदोंमोन आङो माने आं उइदाउट लिपस्टिक थानो हाया माने बोरैबा ड्राइ मोनो आरो आङो गुस्थियै गावनायखौ नायनो हाया माने आं सोरबा सासे गुबुन मानसिनिखौबो गुस्थि गावनायखौ नायनो हाया आरो आंनिखौथ' आंनि माने बुंनो नाङा आंनि गुस्थिया जेब्लाबो गावफेरा माने ओरैबायदि आं माने केयार खालामो आरोना बहुत केयार खालामो आङो ओमफ्राय नै लावदुमा खामुखै सोबायमोन लानटें मानसि नालाय बेखायनो बिराद दुरबल जाबायमोन आरो ओमफ्राय उनावहा जोङो जानो थाखाय फैबाय ओमफ्राय फैनानै नै आंनि बियो लिपस्टिक गोदाना मादि नुदोंथाय नोंथांमोना खिथाहर दे कमेन्ट सेक्सनावहाय लिपस्टिकखौ माने एसे ब्राउन कालारनि आरो ओमफ्राय जोङो एसे माबा माबि जाना लानोसै ओमफ्राय मालाय लावदुमनियासो बिराद मोजांलै जाबाबो लरा जाया मालाय बारा आंनियाथ' जाबानो लरा जायो अब्लाबाबो आङो फैनायखाय जाबाय आरो चिकेन चावमिन ओमफ्राय बेयो जाहैबाय पर्कदों लाइ बेयो अमा बेदरजों लाइजों आरो एसे जाना लानोसै
स' दायो रुमावहाय मोनफैनानै एसे फ्रेश जाबाय दुगैबाय माबाय ओमफ्राय देलायफिनबाय आङो एसे ओमफ्राय देलायखांनानै आं सानबाय मा नोंथांमोननो आङो मा बुस्थु लाबोदों बेखौ देखायनो आंनि होननाय बुस्थुथ' बिदि जेबो गैखाया अब्लाबो आं दिन्थिगोन आंनिया खालि बेगफोर कस्मेटिकफोरल'सो आरो बाखि जेबो गैया स' आंनि माने आंनि कस्मेटिकफोर बायनायफोरखौ आङो गेमस्रि हिन्दी ब्लग चेनेलावहाय होगोन स' नोंथांमोना जुदि आंनि देलायनायनि बा आं मा पारचेस खालामखो बा आं मा बायखो बेखौहाय जुदि नायनो गोसोब्ला गेमस्रि हिन्दी ब्लग चेनेलावहाय थांनानै नायहैबानो जाबाय आरो आंनि डिसक्रिपसनावहाय लिंकआ होनानै दङ बास ओमफ्राय फार्स्टआव देखायनोसै नैबे आंनि हावाइ सेन्देल बेसे लादों लिरना होगोन दे आं दामखौ दे 499 बुंनानैनो होस्राबाय आं 499 आरो इयो एसे मोजां मोनदों आंनि वाइट कालारा माने फेभरेट कालार बेखायनो आं बिराद मोजां मोनदों माबा आंखौ सोरबा जानाय बायदिसो नुबाय सेन्देलनो ओमफ्राय फार्स्टआव माने शु सेन्देल बेफोरखौ देखायग्रोगोन दे ओमफ्राय नैबे जाहैबाय लावदुमनि सेन्देल लावदुमा इखौ माने आं लावदुमनि थाखाय बायदों आरोना आं चइस खालामनानै माने बेनि थाखाय आङो कुर्ता लादों नालाय कुर्ता पायजामा बिदि लादों नालाय ओमफ्राय बियो माने कुर्ताफोरजों गानबा समायो ओमफ्राय बे मा होनदों माने बिदि गानाना इयो मा होनो बोरायफोरनिसो सेन्देल आं गानानांगौ लाबोनायनिखौ जागोन दे गानगोन नांबाय आरो बेखौ लादों आङो माबायदि नुदों खिथाहर बे हेंगाराव फायफालायलायबाय नै नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय दे मोजां नुदों ना नुवाखै ओमफ्राय नैबेखौ टुकलुनि थाखाय बायदो ब्लु कालारनि दामफोरखौ खिथाबाय थाबाय सब गस्लाफोरानो टुकलुआनो खैजोनबा दोङो ना मा होनबावनो दा इ सासेनो हरबाय इ सासेया रागा जोङो इ सासेनो हरबाय इ सासेया रागा जोङो बेखायनो बयनिबो थाखायबो लाबोबाय आरो मा नोंथांमोना सेन्देल माने देखायगासिनो आरो आइथिंआव गाननाय बुस्थुखौ ओमफ्राय आं आरो मोनसे हिल लादोंमोन आरो ना हिला आंनिया माने कम्फर्टेबल हिलानो गैया जास्ट माने गोजौआ दङ आरो खिन्थु बेफोरखौथ' आङो माहाबाफोर जेनेबा व्लगिं खालामनो थांनाय टाइमावथ' गाननो हाया नालाय एसे कम्फर्टेबल नांगौ ओमफ्राय बे हिलखौहाय आङो सिगाङावहाय बायनानै लाखांबाय आरो ना नैबे जाहैबाय केटवाकनि नैबे ब्लेक कालारा नोंथांमोना आंखौ बेखौ माबायावबो गाननाय नुदो दे बे गोदानसो बियो हामा जाबाय आरो आंनिया सिगांनिया सेम एकदम सेम आरो ना माने बेनो आरो ओमफ्राय सिगांनिखौ आं श'रुमाव बायदोंमोन ओमफ्राय एबार खेबसेनिखौ आङो पेन्टालन्सआव बायदों ओमफ्राय बेखौ आङो जेब्ला श'रुमाव बायदोंमोन ना श'रुमाव बायनायावहा 7,000 ना 8,000 लादोंमोन ओमफ्राय दा पेन्टालन्सआव आङो बेखौ 2,000 मोन्दों मिथिबायना माबायदि नायलाय होमबा श'रुमाव ओरैनो माने दाम सेम केटवाक ब्रेन्डनिनो आरो ना केटवाकनिनो सेम आरो ना केटवाकनिनो बेखौनो मानोथाय श'रुमाव दामसिन लाखो मिथिला ओमफ्राय सिटि सेन्टारावहाय एक्सट्रा बिदि दखानफोर एक्जिबिसन जादोंमोन खोमादां आरो ओमफ्राय आङो नैबेखौ सिगाङावहाय जाखांबायना जोङो मिथिंगाजों आंजों जे माबा नुडोल माबा बेखौ जानायनि चेलेन्ज खालामदोंमोन ओमफ्राय बेयावहा सिटि सेन्टाराव थांदोंमोन नालाय आङो नोंथांमोना नुखाबाय स' इयावहा बायदोंमोन आङो रामेन नुडल्सखौ बिराद गोथाव मोनो आङो जानो बिराद स्पाइसि मोनथाम बायनानै लाबोदों आरो बेयावहा आङो ओरैनो माने जोंनि दखानफोराव बारा मोननो नागिरा नालाय ओंखायनो आं मोननायावनो लाखाबाय आरो आयु खालि जोंहा टुकलुमोननिल' गस्लायानो आंनि गांसेल' दङ मिथिबायना दुर्गा फुजानि नामावहा माने नोंथांमोनाथ' मिथिखाबाय दा आङो फरेभार 21आवहा मा थांनानै मा हालोद जाखो बर'नि थाजोबना लानोसै आङो ओमफ्राय बेयो आंनि मोनसे स्पेशल आंनि फेभरेट कालारावनो लाबाय आरो आङो वाइट कालारावहाय जोंहा बाबानि थाखाय लादों आङो जोंहा बाबाखौ आं न'आव थांगोन नालाय ओमफ्राय न'आवहा मा दिना थांनाय जायो मिथिथ'ला दायो जोंहा बाबानि थाखाय आं नैबे वाइट कालारनि सार्टखौ लादों आरो मा बेसेबां मोनबा जोंहा बाबाखौ मोजां नङा वाइट कालार बिराद मोजां मोनो बिराद गोसो वाइट कालार नैबेयो जाहैबाय जोंहा बाबानि
ओमफ्राय नैबे जाबाय टुकलु गिदिरनि येल्लो कालार बे जाबाय टुकलु उन्दैनि बेबो दा जोंहा टुकलुखौ दाबो इखो फुरा गस्ला गालांना होयोबाथाय मार हेपि जाखागोन आरोना फुजानि आरो जोंबोथ' जेनेबा गथ' उन्दै टाइमावहा माने जोंहानि न' खाथिफोरनिया माने बेंगलि नालाय ओमफ्राय बिसोरनि थाखायथ' दुर्गा फुजाया बिराद स्पेसियेल नालाय ओमफ्राय बिसोरो गस्ला बायखांबानो होनोमोन आंथ' गामियाव माइनु होनासो लिङो नालाय हारसाफोरा बेंगलिफोरा ओमफ्राय आंखौ मा होनो अ माइनु सुला खिनसा नालाय आमी किनसु होनना जालायो आरोना ओमफ्राय जाहा एसे माने दुर्गा फुजा गामि बायदि दिननि बायदियावसो बायना होयोमोन आरो ओमफ्राय बिसोरनिया माने 15 दिन 10 दिन सिगाङावनो बायना होयो आरोना जि देखायो माने हमायनो आमार मसुला किनसु साबाय बिहा जालायो आरोना ओमफ्राय आरो बेलेगा होनसिगोन हे मायनु आमी जामा किनसि देखताय बिहे आंगो घरे होननानै बुंसिगोन ओमफ्राय आङो मा दाबो बायना होआलै होननानै जि गाबै बिसिगोन आरोना गाबै बिबासो मोनोमोन मिथिबायना खिन्थु थेंक गड देसुन दाहालागै जेनेबा इसोरा आंखौ बेबायदि गावनि आथिङाव गसंहोनो हाबाय बेनो आंनि थाखाय ओम सद्गुरु आफानिसिम साबायखर बावहरो जे बयबो जेनेबा आंबोथ' इमान दासो स्ट्रागल खालामगासिनो आंबोथ' वेल सेटेल नङा अब्लाबो जा एसे हायो बयबो गावनि आथिङावहाय थाबनो गसंथानो हाथों आं बेखौनो ओम सद्गुरु आफानियावहाय आरज गाबो आरो ओमफ्राय आं बिराद माने सिगांनि खोथाफोरखौ गोसोखांबा बिराद मिनिनोबो ओंखारो आरो ओमफ्राय जोंहा मादैनि जे फिसाजो थांखि नैबे फ्रकखौ लादों आरो नोंथांमोनखौ आङो न'आवहाय थांबाथाय आं बेखौ गाननो थाखाय थिनगोन आरो नै आंसो गाननो लुगैयो आयु हिन्जावसा गथ'फोरा ओरैबायदि साइज थायोना उन्दैफोरनिया हौवासा गथ'फोरनिया बारा स्टाइलिस मोना खिन्थु हिन्जावफोरनिखौ फ्रकफोर स्कार्टफोर जि मोजां मोनो आयु आंथ' सानो आंहा देन आङो फिसाजो जाथो आंनो जेवजा फिसाजो नांगौ लाजिबाय आंनो जेवजा फिसाजो नांगौलै आरो आं बायसा जानांनाखौल' दा जि समायना जिथो आङो गथ' जानायनि सिगां एखेबारे मन्दिरफोराव थांनानै बोर बिबाय थागोन भगबान आंनि गथ'आ साइज थाब जाथों होननानै नङाबा आं बायसा बासि जाबाय थागोन ना बेसेबां दुखु नांगोन ना इयो आङो ना गथ'फोरखौ रेड कालारनि गानबा माबा मोनसे बेरस्रांनाय माबा मोनसे उज्जलता माबा मोनसे माने मोजां मोनो आरोना माबा मोनसे मोजां मोनो आङो फुल स्लिप लाबोदों आङो ओमफ्राय माखासेया हाफ स्लिप मानो होनना बुंबा दायो एसे गोजांहांनाय सिजनबो फैबाय नालाय विन्टार सिजन स्टार्टआनो जाबाय बेखायनो आङो फुल स्लिप आखाइ थानायखौ लाबोदों आरोना नैबे कालारखौबो आं बिराद मोजां मोनो स्काइ ब्लु ओमफ्राय एगेन बे पेन्ट खालि हो गया बाबा खालि हो गया आंनि थाखाय जेबो गैया फुजा होननानै मिथिबायना इमान गोबाव जाबाय आं शपिं खालामनाय आंहा गस्लायानो गैला बिराद गोबाव जाबाय मा खालामबावनो आङो दख'नासो आं फुजायावहा दायो दख'नासो लानो गोसो आरो मिथिया दा दख'ना लानो हागोन ना हाया पाटनि दख'ना लानो गोसो आङो गस्लाखौथ' आंनियाव गस्ला जेनेबा सिगांनिफोर दङ खिन्थु आं दख'ना मोनसे फुजा नालाय एसे स्पेसियेल दख'ना लानो लुगैदों आरो ओमफ्राय जोंहा मामा मोननोबो आब' मोननोबो लांगोन आङो जुदि फैसाया थोयोबा आंनि बायखांनानै फैसा बारा गैया जादोंलै दुखिया जादों माने फैसायाथ' बारा गैखाया देसुन जेनेबा आरो जाखिनि मोनो बेखिनिनिफ्राय माने मेनेज खालामनानै होनो नाजागोन आरो ओमफ्राय नैबेबो दंबावो माने सिम्पोल माबा टि शार्ट लादों आरोना दायो गानजानो हाथावथावै दा आरो एसेबां थान्दाबो फैद्रायाखैना बेखायनो गथ'फोरा माने एसे माने बिन्दास फ्रि बेरायनो थाखाय ओमफ्राय नैबेखौ मा होनो पायजामा मिथिया जिखुनु कुर्तानि गाहायाव जे गानो ना बे लावदुमनि थाखाय लादों आङो बे बिदि ड्रेस गाननो बासोयो अब्लाबाबो आरोना जेनेबा फुजा सुजा मायावबा थांबाथाय माने इफोरबायसा ड्रेसासो शुट खालामो नालाय जेनेबा एनि टाइम जिन्स हाफ पेन्ट इफोरबायदियासो सब माने अकेसनेलि गाननो नांगौ जायो आरो ओमफ्राय नैबेखौ लाबोदों आरो आङो लावदुमनि थाखाय कुर्ता फुजायावहा गाननो नैलाय देनां गानबाथाय नुगोन दै बरिया आं जि मोजां मोनदों कालारखौ नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै
खिथाहर दे कालारखौ बेफोर गासैबो बुस्थुफोरखौनो पेन्टालुन्सआवसो बायदो आरो ना दिनै जोङो पेन्टालुन्सआवसो हाबदोंमोन मानो होनोबा गथ'फोरनि बुस्थु बायनो थाखाय बेवहाय बिराद मोजां आरो ना बाराद्राय दामबो नङा खमद्रायबो नङा मोजां आरो बुस्थुफोरा आरोलाय माहाथो ब्रेन्डेड बायनो हानो होनदों फैसाबोथ' नांगोन ना So नैबे गथ'फोरनि ड्रेसखौ बायनायावहाय नैबे मा बल इयो बास्केटबल नामाथाय नैबे बास्केटबलखौ फ्रियाव मोनफादों आरो पाम्प होआखै बेखौ मोनफादों बास बेखिनियानो गैयालै आरो मा खालामनो आंनि खाफाल मोनदा जाय नोंथांमोनाबो दुर्गा फुजानि थाखाय गस्ला मोनाखै आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय आं बायदि खाफाल मोनदा जुदि सोरबा दङबा हाइ फाइभ ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय आब' आंबो दुर्गा फुजानि गस्ला मोनाखै होननानै आंबो आइ होप दख'नाखौ जल्दि मोनो बायनो हायो आंनि पसन मथेखौ मोनो ओमफ्राय आंना माने बेबायदि टाइपनि मानसि नङा आरोना जेनेबा दा दिनै आङो फरएभार 21आव थांबाय जेनेबा आं दा बेयावहा माने आखाइ गोजायै फैबाय आरोना माने मोनसेबो आंनि चइसनि बुस्थुआनो गैया माने मोनसेबो आं दिनै फार्स्ट टाइम माने माबा मोनसे जायगायाव थांनानै बिदि बुस्थु मोनफेराखै आरोना माने मोजाङानो गैया ओमफ्राय बेखायनो आं सानबाय मा ओरैनोथ' आं श' अफ खालामनोथ' थाङाखै बेयावहा जि मोजां मोनाबाबो जे आं लासिं सिं जागोन होननानै माखौबा लानानै बायथिनानै फैनो ओंखायनो आङो मोजां मोनि बुस्थुबाथाय बायखाया आङो डाइरेक्ट फैखायो आरो So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you